बेनो उनि रेमगारिया औ बेनो गारिखौ लाखि दाखेराम मा जाखो आंहा मा जाखो जेबो बुजिनोनो मोनाखै आं नोंस्रा नोंसिनि लामाजों थां आंहा आंनि लामाजों थांगोन नोंनि लामाजों थांनायाव आथिंखौ लांनो नागिरखो नोंस्रा आंखौलाय मा खालामहैनो नागिरदों बे थिंगायलाय गोदोनिफ्रायनो मिथिखागौ नोंसोर आंखौ आं मा दाय मावदों आं नोंसिनि सायाव मा दाय मावदों आंखौ मानो लाबोखो नोंसोर बिथिंलाय मा खालामनो सानखो आंखौलाय नोंसोर नोंसिनि लामाजों थांबाय था आं सैथोजों थाबायनो मोजां मोनै मानसिफोरखौ आं मोजां मोना मोनसे रायजोआव सासेल' राजा थायो बियो आंसो बेनिखायनो नोंखौ फोजोबखानांगौ जाबाय आंखौ फोजोबनो सैमाफोर नोंसोरनि मुखाखौ बोदलागोन आङो मुखासो बोदलाबावनो बुंदों नों थैनोसै अब्लाबो थिबोदला बाट Bima! Tinipsa. Oliram. 사세고 보던네야 가함자네 배고 보던네 에이 배고 치켜 에이 치켜 헛 치켜 헤이 बारहुंखा बारनो बारहुंखा बारहुंखा बारनो बारहुंखा मुलुगा बागदावजासे अखोराङाव खोरोमखावना लाबोफा सार अन्थाइ गिलु बालु अखा मुलुगा बागदावजासे अखोराङाव खोरोमखावना लाबोफा सार अन्थाइ गिलु बालु अखा बारहुंखा बारनो बारहुंखा बारहुंखा बारनो बारहुंखा Hei, angkau ngerti babu. Kau pulang nadeng. Angkau dah kau, angkau habis bisa dong babu. Babu. 마우슴 Kau ngerti aku. 이걸 안 그러지 작은 안 구분 말라 그러지니 Babu. 정리 다 그럼 거라고 Makai 그전에 nagar kelih aku leh. 랑 랑 Ubo weh, kau ngerti leh. Kau ngerti. Ubo lang nagar kau leh. बस दाखिरामनि देरायाव दैखार बोजानाय माने जम राजानि रायजोआव अब्लाबो बारग'लांनायनि राहा दङ बेयो जादों खौथि खौथिनि रां बिनिफ्राय उदां बस नैबे 2 लाख रां साहा बागान मालिकनि दाम साबास साबगौ गालांदो रांखौ आरो लांदो मालिकखौ बयनिबो मालिकआ सासेल' नाथाय लामाया बेखौ उदां खालामनो दाबाव जागोन बस थेंक इउ सार आंखौ दिनै हगारनायनि थाखाय थेंक इउ
जाबाय जाबाय जोंनाव आलासि जाफैदो नों आं आरो नोमबाजै गोथावै नों थैनांगौ नाथाय रांखौथ' मोनजोब्बाय नोंगौ जों मोनजोब्बाय नाथाय नोंथांनि जिउखौ जोंनि बसनो नांबागौ जाबाय छे बेथ' जोबोर इनाय फोथाय खेबसेसो खालामबाय फोथाय खेबस'आ नोंसो मानोना नों जोंनि देराखौ मिथिजोब्बाय नङा नङा बियो जोबोर इनाय जाथारगोन नांगौबा आं खुगा खेवा आहाबो बिसि दं साला बाबु आंहाबो बिसि फिसा दंलै बाबु आंखौ दागावसै आंखौ माफ खालामदो खान्थि बादियै नोंखौ साजा होनाय जाबाय जोंनि दाखिरामनि रैखाथिनि थाखाय मानोना जों जोंनि बारासिम सहैनाय लामाखौ रावनोबो मिथिहोआ 야이! 허여! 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 야! नोंना मा थदलै खेला खालामनाय मोनथिया मा थद होयो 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 हाय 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 आइदि आइ गन नांबाय हाय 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 बिदि नङालै जाम्बाफोर दे आथियाथिखो नै बिदि दे बे गानांगौ ओरै नै ओमफ्राय आइदै है बोरै जाखो मा मेगन गैया आखाइखौ बिदि खि सौथारनांगौ नामा आंखौ नायग्रोनांगौ ना नोंसोरो ओमफ्राय बे टारगेटआव नायना सौनो हाया नामा हो दे ओइ थै हो स्टप या बरिया हाय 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 मा सौनाय बादि सौनो नामा होयो हाय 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 होयो होयो हाय होयो हाय आदै जाबाय दे माब्ला सफैया आदै दासो ट्रेननिफ्राय ओंखारना थोंजों नोंनिसिम फैनाय जादों बिनिफ्राय बबेयाव गामियाव थांनोसै माने रामफुल बिलाव औ 15 बोसोरनि उनाव आंबो नोंजों थांफागोन आदै ओरै फैनायसै बारहुंखा नों उदालगुरियावनो थांफिनदो जाय गामियाव नोंखौ 15 बोसोरसिम फेदेरदों फोलावदों नाथाय नोंनि आंगो गामि रामफल बिलाव थांथ'नाङा नाथाय आदै आं आंनि बिमा बिफानि आंगो गामियाव मानो थाङा जाय गामियाव नोंनि बिमा बिफा आरो आंनि आदा बाजैया सुथुरनि आखायाव इनायै जिउ खोमानानै लानांदों नों बे गामियाव मानो थांनांगौ आं मानो थांथ'नाङा आदै खैफोद जानो हागौ जायफोरा 15 बोसोर आगोल आंनि आदा आरो बाजैखौ सिथारबाय बैसोर नोंखौबो बुथारनो हागौ आंखौ बुथारनो बिसोरो आंखौ नाथाय बिसोर सोर आइ आरो आफाखौ मानो आरो माबोरै बुथारा नों खोनासंबावनो नाथाय आंहा बिखा गावो बारहुंखा थेवबो नों खोनासंनो गोसोब्ला खोनासंदो आं नोंखौ दोनखुमा दाब जायगायाव फेदेरदों फोलावदों बारहुंखा बेसेबा दुखु जालानि गेजेरजों नोंनो आंनि बिमा बिफासै आदै नों नङामोनब्ला आं दिनै इसिबां गिदिरबो देरनाय नंलामोन
बिसोरो आंखौबो बुथारगौमोन बिसोरखौ जों गिथारनांगौ बारहुंखा मानोना जों बिसोरखौ रावखौबो सिनाया आरो बै फाफिफोरा सोर बेखौ जोंनो रावबो खिथाया बिसोरनि सिनायथिखौ आं होगोन आदै आरो बिसोरखौ साफा साफा मोनसेल' थांखि मोनसेल' नोजोर आरो मोनसेल' ध्यान अब्लानो थांखियाव थ्रोब जिउआवबो बेबायदिनो मोनसेल' थांखि थानांगौ मोनसेल' गोसो आरो मोनसेल' नोजोर अब्लानो जाफुंगोन खोथा गैया जाथारबाय नंखा गुखा जाबाय हगारदोलै नोजोरा जाबाय दा हगारथार 우투명 와! 머리야. 이건 진짜 멋지게